Halo logoफोर, welcome back to my channel. नोंथांमोनखौ दिनै आंनि गोदान भिडिअ बरायनाय थाबाय लोगोफोर। दिनै आङो गोबाव जाबायमोन आरोना भिडिअ लाबोयैया, ओमफ्राय दिनै आङो ब्लगिं भिडिअ लाबोलायबाय। ओरैनो मैया जों फुजायाव मोनबोनाय हांसो दं आरोना, बेखौनो जोङो एवनानै जानो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा जाहैबाय आरोना, भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय, स्किप खालामालासे। आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामथारा, लोगोफोर आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बिदिबा लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। संबाय आरोना सुनो नागिरबाय आरोना दा थाब माबानो दा मोनबाय आरोना, ओमफ्राय नै हायबाय, जानो नागिरबाय आरोना जोङो। हायबाय नै दा बेदरखौ। जानायसै, साखिनायखांबाय आरो नै जाबावनोसै। गोथाव जाखागोन हांसो बेदर ना बुस्थुआ। गोथाव ना? लोगोफोर, बिदिबा दिनैनि भिडिअआ एसेयावनो थाथ'बाय। लोगोफोर भिडिअखौ नायनानै एन्जय लादो आरो आंनि भिडिअखौबो साबस्क्राइब खालाम लोगोफोर, शेयार खालाम, लोगोसे लाइक खालाम। आंनि भिडिअखौ माथो चेनेलखौ साबस्क्राइब खालामथारा नोंसोर लोगोफोर, साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेयावनोसै, नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय।